जोङो दिनै इसोरनि रावखौ नायलांबावगोन। जोङो फरायनानै मोनदों लेबि बिजाब 13 आयदा 45 पद। बेयाव बेबादि लिरनाय दङ। लेबि बिजाब 13 आयदा बेनिफ्राय 45 पद। लेबि बिजाब 13 आयदा 45 पद। जाया खुरिया जाजायो बियो हि गिजि गानथों आरो खानाय खाना लाबानो थाथों आरो बियो गावनि गोजौनि गुसथिखौ खोबनानै बादुवा बादुवा होननानै गोबारै बुंबायथों। जों दिनै मिथिगौ दिनै बै समाव लेबि बिजाब, बिसान बिजाब, हुदा बिजाब, बे बिजाबाव जोङो नायोब्ला खुरिया रग, बे खुरिया रगखौ इसोरा इजराइलफोरनि गेजेराव माबायदि नायनांगौ आरो इजराइलफोरनि गेजेराव सोरबा सासे खुरिया रग जाजायोब्ला दिनै बेखौ माबायदि नोजोर होयो जों दिनै लेबि बिजाब 13 आयदा 45 पदआव जों फरायबाय। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जाया खुरिया रग जाजायो बियो हि गिजि गानथों आरो खानायखौ खाना लाबा बेबायदिनो गावनि गोजौनि गुसथिखौ खोबनानै बादुवा बादुवा होननानै बेबायदि बुंबायनानै लाथों। दिनै इसोरा इजराइलफोरखौ बुंदों सोरबा खुरिया रग जाजायोब्ला बे मानसिया गुस्ला गोदान गाननो थाखायबो अधिकार गैया। आंनि अनजाग्राफोर, आमेन। सासे मानसिया इजराइलफ्रा इसोरजों मन'नित खालामजानाय जाथिब्लाबो बियो दिनै खुरिया रग जाजायोब्ला खुरिया रगखौ पापनि थाखाय जादों होननानै बेबायदि साननाय जायोमोन आरो खुरिया रगखौ पाप होननानै बै समाव साननानै लानाय जानायखाय दिनै जाय मानसिया खुरिया रग जाजादों बियो पापी, बेनिखायनो बियो गुस्ला गोदान गाननो थाखाय बे एक्टियार गैया। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो नोङो ख्रिस्टियान जानो हागौ, सासे मोजां इसोर गिग्रा दिनै जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान जानो हागौ, नाथाय नों दिनै पापावनो दंब्ला बाइबेला फोरमायदों आंनि अनजाग्राफोर, धोरोमियानि खसाब गाननो थाखाय बै रायजोआव हाबनो थाखाय नोंहा अधिकार गैया। आमेन। खुरिया रग जाजानाय मानसिया जेरै दिनै सि गाननो थाखाय गुस्ला गोदान गाननो थाखाय बे एक्टियार गैयामोन। राजायानो जाया मानो, राजानि बिसाजोआनो जाया मानो, राजकुमारानो जाया मानो, रानियानो जाया मानो, कररपतियानो जाया मानो, नाथाय इसोरनिफ्राय फैनाय बिथोन रावबो दिनै गुस्ला गोदान गाननो बे एक्टियार गैया। दिनैबो नों MP MLA जाया मानो, मिनिस्टारानो जाया मानो, बे हादरखौ सालायगिरियानो जाया मानो, नोंनाव गोरलै मोनसे पाप दङब्ला बै धोरोमिया खसाब गाननो थाखाय जेब्लायबो नस्थ जायै, जेब्लायबो दिनै जोबनानै थाङै बे धोरोमिया खसाब गाननो थाखाय बाइबेला फोरमायदों नोंहा एक्टियार गैया। आंनि अनजाग्रा, आमेन। नोंहा एक्टियार गैया बाइबेला दिनै बुंदों। बेनिखायसो दिनै नेहेमियाया सिन्था खालामदोंमोन। बेनिखायसो नेहेमियाया दिनै गोबाव दिन दाहा खालामनानै बियो दिनै प्रार्थना खालामनो गोनां जादोंमोन। प्रभु, दिनै आंनि रायजोफ्रा, जोंनि इजराइल नखरफ्रा नोंनि नोजोराव गाज्रि थारैनो पाप मावबाय। बियो दिनै मिथिगौमोन आंनि अनजाग्राफोर। आरो गाहाय सिरियाव लेबि बिजाबनि 13 आयदा 45 नि गाहायाव बेबादि लिरनाय दङ, आरो खानायखौ खाना लाबानो थाथों। आथिखालाव जों गोबां बिउटि पार्लाराव थांनाय, देलाय बायनाय, साजाय बायनाय जों दिनै नुयो आंनि अनजाग्राफोर। नाथाय बाइबेला बुंदों नोङो गावखौ देलायदोंल' नोरक रायजोआव सैतानजों लोगो लाज्लायहैनो थाखाय। आमेन। हालेलुया। नोङो बिउटि पार्लाराव थांदों लुसिफारखौ लोगो लाहैनो सैतानाव, खारन थैनायनि उनाव नोङो बे लुसिफारखौनो नुहैगोन। बेयाव सासे खुरिया रग जाजानाय मानसिया बेबायदि खानायखौ सिदा खालामनायाथ' बाद हो, बिउटि पार्लाराव थांनायाथ' बाद हो, खानाय खाननोबो बिया एक्टियार गैया। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो आंनि अनजाग्राफोर, नोङो बै सोरगो रायजोआव दिनै देलायहैनो, इसोरजों साजायहैनो, नोंखौ धोरोमिया हिसाबै साजायनो थाखाय नोंहा एक्टियार गैया जुदि नोङो पापावनो दङब्ला। आमेन। बाइबेलाव बेबायदि बुंदों आंनि अनजाग्राफोर। सासे मानसिया
दिनै जिसु ख्रिस्टनि खाथियाव थांनानै सोंनायमोन प्रभु सासे मानसिया दिनै बिनि बिदाफ्रा सासे आइजोखौनो हाबा खालामनानै गासैबो थैलांबाय नाथाय बै सोरगो रायजोआव बे मानसिफ्रा बे आइजोआ सोरनि जागोन जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बेखौनो फिनदोंमोन बै सोरगोनि रायजोआव हाबा खालामनायबो नङा हाबा खालामहोनायबो नङा जोङो आलफोर बादि जागोन आमेन जोङो आलफोर बादि जानांगौब्ला जोंनि मोदोमा स्लिम स्लिम जानांगोन आंनि अनजाग्राफोर नाथाय जों दिनै नुयो मोदोमाव फाख्रा फाख्रि माबा माबि फुननाय थुनायजोंनो बुंफबनाय नोंखौ माबोरै धोरोमिया हिसाबै आलफोर बायदि जानो नोंनि मोदोमखौ इसोरालाय देलायहोनो हागौ आमेन मुगै सुगै फाबानो नोंनि मोदोमाव दङ इसोरा आलफोर बायदि खालामनो नोंखौ माबोरै साजायहोनो हागौ आंनि अनजाग्राफोर धोरोमिया आलफोर बायदि जानांगौब्ला औ जोङो दिनै फोरबो नों आंखौ माबोरै देलायो नों आंखौ देलायहो आमेन आरो इसोरा दिनैनि दिनाव नोंखौ देलायहोगोन नोङो जुदि पापनिफ्राय निमाहा मोनोब्ला माबोरै देलायगोन औ आमलायगुरिनि उमुक सिख्लाया ओरैबायदि इसोर गिग्राहाय सिम्पोलथार आमेन हालेलुया बेखौ एकदम इसोर गिग्रा सिख्ला बायदि नुथारोहाय प्रेज द लर्ड गोबाङा बुंगोन बे आमलायगुरिनि उमुक जोहोलावा सिम्पोलैनो बिराद मोजांथारहाय बिनि रायलायनाय थाबायनाय सलिनाय सोरनि फिसाथाय बियो बिराद धोरोमिया सेंग्राथार दाहाय मानसिया आमेन देलायहोगोन दिनै औ दिनै आमलायगुरिनि उमुक न'खरा ओरैबायदि सान्थिथार ओंखाम गोजा सोमनानै जादों अब्लाबो सान्थि सान्थि मिनि मिनि ओंखाम जाबोनायखौनो सोमोनांदों आं धोरोमिया न'खर थारदालां ना इसोरा देलायहोगोन नाथाय जुदि जोङो पापावनो दङब्ला सोर देलायहोगोन आंनि अनजाग्राफोर नोङो गावखौ इसोरा नोंखौ धोरोमिया हिसाबै देलायहोआ जासे नों देलायगोन बिउटि पार्लाराव थांनानै नाथाय नों सोरखौ नुहैगोन लुसिफार आमेन गं गोनां गिथावथाव महर मेगन जाख्र' जाख्र' बे सैतानखौसो दिनै बिउटि पार्लाराव थाङै थैनायनि उनाव लुसिफारखौ लोगो हमनो साजायगासिनो दङ आत्माया आंनो बेखौसो बुङो आंनि अनजाग्राफोर आमेन बेनिखायनो सिगाङावनो बुंगोरखाबाय दिनैनि आलासिया गोदै गोदै बुंनाय नङा इजिखेल बादिसो बुंगोन खारन बेगें गोरानि सायाव दिनै बुंनांगौआ गोदैजों जानाय नङा आंनि अनजाग्राफोर नोङो गोथां जिउ मोननांगौ दङ नोंहा दिनै बे गोरान बेगेङाव दिनै मोदोम जाखांनो गोनां दङ प्रेज द लर्ड खोथाखौ बुजिदोंना हालेलुया बेनिखायनो बुंदों सोरबा खुरिया रग जायोब्ला बियो दिनै गावनि बेबायदि खानायखौ बियो दाखान्थों आरो गोजौनि गुस्थिखौ खोबनानै लिपस्टिक फुननायाथ' बाद हो आंनि अनजाग्राफोर हाथाय दिखोनानै रायलायनोबो बिहा अधिकार गैया बेयाव मा बुंदों लिबि बिजाब 13 आयदा 45 पद जायफ्रा बाइबेल लादों मोजाङैनो फरायदो बेयाव बुंदों जायहा खुरिया रग जाजायो बियो हि गिजि गानथों आरो खानायखौ खाना लाबानो थाथों आरो बे गावनि गोजौनि गुस्थिखौ खोबनानै बादुवा बादुवा होनानै गोबारै बुंबाय थों आङो पापि ना आङो पापि होनबायनानै लानांगौ बादुवा होननानै लानांगौ गुस्थियाव फुननानै हेहे होननानै मिनिनायखौथ' गोजाननि खोथा सानसे बे गुस्थिखौ लानानै फोरबो आंबो नोंनि रायजोआव हाबनो मोनसिगोन बे खोथाखौ नों बुंनो मोननाय नङा आंनि अनजाग्राफोर आमेन धोरोमियानि खसाबखौथ' नों गानाखैब्ला धोरोमिया हिसाबै नोंखौ धोरोमिया आखलजों देलायाखैब्ला धोरोमियानि आखलालाय माथो गालाथिया 5:6 ओरै 20निफ्राय नायोब्ला मोननो हायो 9था रोखोम आत्मानि फिथाइफोर दङ बेनो धोरोमियानि देलायहोनाया आमेन दिनै बे सानजौफु समायाव दिनै नोंखौ बे 9था रोखोमनि आत्मानि बोरजों नोंखौ सासे जोहोलाव जानो हागौ सासे बिनानाव जानो हागौ बिमा बिफा जानो हागौ 9था रोखोमनि आत्मानि बोरजों नोंखौ साजायनो देलायहोनो दिनै नोंखौ बे सानजौफुआव लाबोदे प्रेज द लर्ड मा एसे मोजां खोथा बेलाय आङो दिनै जिसु ख्रिस्टजों दिनै देलायहोजानाया
आरो दिनै प्रकाशिक बाइकखौ बुंदोंदि जोङो जिसु ख्रिस्ट'जों हाबा जानो गोनां दं आंनि अनजाग्राफोर आमेन आं गोख्रैनो जिसु ख्रिस्ट'जों हाबा जागोन जिसु ख्रिस्ट'जों हाबा जानांगौब्ला आंहा बेसेबां देलायनांगौ दङ दुगैनांगौ दङ साजायनांगौ दङ मानोना आं जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे हाबा जानो गोनां दं नाथाय बे जिसु ख्रिस्ट'जों हाबा जानो थाखाय बिउटि पार्लाराव थांनानै देलायनाया नों हाबा जाहैनो मोनथारगोन बादि सानदों ने आमेन हालेलुया नाथाय जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'जों हाबा जानो गोनां दं बेनिखायनो दिनै नों बै समाव जिसु ख्रिस्ट'जों सोरगोनि रायजोआव हाबा जानो मोननाय बादि दिनैनो नोङो दिनै थामथिम जानांगौ फैबाय थानाय समाव नङा बे आलासिनि गेजेरजों इसोरा नोंखौनो दिनै देलायहोनो लुबैदों प्रेज द लर्ड जेन' नोङो जिसु ख्रिस्ट'जों दिनै बिफानि रायजोआव हाबा जाहैनो मोननाय बादि सोरगोनि राजा सान्थिनि राजकुंगुर आसरित मन्त्रि अनजिमा गैयै इसोर अरायबो गोथाङै थाग्रा बे इसोरजोंनो आं हाबा